Injak Black Day hay ka din kosom mo dosram kamiwo tini Black Day observe khaijagi tongo an bagai sini TSF ni President General Secretary tai joto unit ni phaine rokno belai belai ke hambai mariwo 2019 hampano 2019 ni simin 2025 jora tabo je observe khai tongoni bagai abang no pipe hambai ya faro taibo hambai marwo tini chinoro of Black Day observation of high sok paikya sini borom ganang honorable chairman TDADC borom ganang Jagdish Dev Burma Chini education EM borong menang Robindra Dev Burma tai borok phaimanjak phaikya chini social activist borong menang Anthony Dev Burma tai chini Kesam General Secretary borong menang Sunil tai Kesam Vice President borong menang Sudev tai bo belai ke hambai mariwo chini John TSM Vice President mo binino paragana o dosram binok bisa hasalia do taibo hamai mariwo chini joto town committee college committee tayam chini joto gana ni lukurok no bohaino taibo hamai mariwo specially actually o dosram kami o madop kami ni joto lukurok no ang khabai khobai hamjakma borom thani maya faro tamni himalang tabo moito mano जे 8 तारीख जनवरी 2019 जे माधव कामिवो चीनी जे प्रोटेस्ट अगेंस्ट द CAB afro or citizenship amendment bill no कासना थांगतनिवो ओ दसराम कामी माधव कामिनी बरगरो सोनो बेलाय बेलेखन सुबाखा borok subamani daratino sing sep khayei oni ongkhai thangmonju hayakai o gana gini phai pundo firing khaikya adino ang taubu muitomano jehetu tini Black Day afro ang TSF ni president taibo hambai maru actually tini sini media rokno bohaino borok puilani simin ini paithak digiwo borok jombai baksa ini sini Black Day o phai borok sini joto naroi rokni awai mong rokno borok tini delikas khai tongo amai borok paiple hamaya faro ini sudu Black Day TSF rok observe khayu amtiya o 8 tarik January ingkha tiprasa ni bagi bo belai khano खा कसम है एक दिन कसम मनी साल तामनी बगै चीनी हावा तंगै पीसफुल TSF तिप्रासा जोतो मो सुदु TSF नो जिमिन फायरिंग खामनी कलाया तिप्राहानी इतिहास नि अदायो मो काइसा Black Day हंजंगनी कक नो थिंग नो तंगो kaisa peaceful protest khai tongmani jagao norok saimanyar Indian itihaso Bharat ni itihaso Bharat ni lai bowo omahai nozir bihin kuriko keu jodi tini social media wo YouTube nukhake wanama singsa je madop kami wo basa hui khoroksa TSR bahini je babe firing khaikya moba pura nangi thibe khamble God grace kai to ni hamari bai phiaba khorok sapon borla thilia ang taubu moito mano 8 tarik January neso bai bonda khaujak neso bai bon call khaijak tirpara jo TSF bangkha neso ni member organization chini borong nang Manav Dev Burma tabo present MLA bo bai chung koyekjona milioi 2-3 दिन माइचाय होय
जों चिनि गाना गिनि मान्दाय सिमना जम्पुई ताकारजला पोरा जों मागुरि खातामने बगै 8 तारिख जानुवारि ओ नेसनि बन दाखावजाक अ कल लन जों सक्सेस खायनानि बगै 2 दिन माइसाया होय जों अ माधव कामिओ चिनि ताखुक बिष्णु मुइतमानो तिनि अर करिफानो चिनि फर्मर प्रेसिडेंट बबो साक्थारमन यागुलो तिनि अ रास्ता अ लामानो जों मेन ब्लकेज न जों खायमानका फेयाबा जों जखन ब्लकेज खायना सुरु खायकेनो आस्ते आस्ते चिनि बर फाइनानि जेंखा तामनि बगै अ सिटिजेनशिप एमेंडमेंट बिल अबंखा चिनि त्रिपुरा राज्यनि सुदु चिमिनिया सारा इंडिया नि बगै म कालो आइन इट्स अ ब्लैक लॉ नि मनो तानि बगै साइदमा लॉ वाज राइसे सिजक तुंगो 2014 31 डिसेम्बर नि सिगां जारा फातारहानि हिंदू ख्रिस्टियान बुद्धिस्ट जारा माइनरिटी दंनाय र इंडिया व हाबै ब्रक सिटिजेनशिप नाय माननाय अब अंखा ब्लैक चिनो ऑल लॉ वाज राइसे सिजक तुंगो जों साइमल त्रिपुरा राज्य अट ऑल दिन जों ओवरलोडेड त्रिपुरा राज्य ऑल दिन बांग्लादेशी हाबां हाबां तिनि जों माइनरिटी थानो नांखा जों ताइ ओवरलोड नाय मालिया ओवर बार्डन जों ताइ नाय मालिया जों अर हिंदू मुस्लिम सिख धर्म ख्रिस्टानी कगया इलीगल मीन्स इलीगल वी कैन नॉट एक्सेप्ट जों हमने एक्सेप्ट खाइमिया टीएसएफ रक ए राजनीति प्रासावने एक्सेप्ट खाइमानिया अमनि बागैनो ए थांनाय 8 तारिख जानुवारि अ माधव काबिओ तिनि अमनि आइगेन छनो जों कासनानि बाध्य मांगो हियाबा जिनि खरबा बरक गुली नांखा जिनि खरबा बरक नस्त ब्रुटली एकदम फायरिंग खाइका एमनि आइगेन छनो जों तिनि बहायनो जों मुइतो खायै अबनो प्रत्येक बसरनो जों जेसे कथां दंसा जों अमनो चालाव मातलांनाय अ ब्लैक दे अमताव सुदु गुली कगजामानि कगया मखे चिनि गोसावो हायनि हाय जों थेपाय मारिनाय चिनि बखाव जों मुइतो मातंनाय एवं गवर्नमेंट अफ त्रिपुरानो एडमिनिस्ट्रेशन जों बोइतो खाय मारिनाय अम हायके जदि देसे अटैक खायुंगे त्रिपुरा सारा कुन्ने सिरिं सिं तंगमांगला ए त्रिपुरा सन आंदोलन कुनो दिलफान्टाय फायरिं खायरा गया जात अब जों गवर्नमेंट अफ त्रिपुरा जों अरने हयतेनो प्रोटेक्ट बसन जों मुइतो खाय मारिनाय मुइतो खायरियाखे तामं साइमान बर पगै थांगो ए त्रिपुरा सन कगैफान कुनु याबले पगै थांगो आमने बगे अफ ब्लैक देनो जों ताइबो कटर खायै ताइबो चिनि मुभमेन्ट जों गलक खाय जों मातलांनाय तामने बगे हमनो चिनि यूनिटी चिनि थानजानो जों माफुनकनाय थानजा तंखै जतन सम्भव नरक साइमानो चिनि टीएसएफ नि मतो चिनि थीम तामसा यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल जों थानजा तंखै जों तामने बनो यूनाइटेड वी स्टैंड जों थानजाखौ जों बासाय मानाय जों यूनाइटेड वी स्टैंड डिवाइडेड वी फॉल जों डिवाइडिं हांगे जों गलायनाय आनबागै जों थानजा जों मा दंनाय जों जतन साइमानो टीएसएफ नि लाइबुमा नरक तिनि अर फाइनाय रक जतन टीएसएफ नि लाइबुमा साइमानो टीएसएफ नि लाइबुमा अबनो सावो टीएसएफ नि इतिहास टीएसएफ नि जे लाइबुमा अबनो सावो जिनि हावो जेफरो जों बैबाय सातक जागो जेफरो जों बैबाय थुंजागो जेफरो जों जिनि हावो डिप्राय दङ आफरो टीएसएफ बसंगा आगोय फायो अबनो टीएसएफ नि लाइबुमा सावो ताथिंसिन आंगल रबिनो साइक्लाम थांगा साबो संगठन कताल खाय साबो कमाय थां अबो चिन्तानि केरिया टीएसएफ नि इतिहास टीएसएफ नि थिनां अबनो कक सानाय टीएसएफ अ हाव तंसा जरते त्रिपुरा सारक जेफरो बैबे थंजागो बैबे सातक पिता खायजागो आफरो बुइनसे बसकांगो टीएसएफ मातंनाय अबनो टीएसएफ नि लाइबुमा साव काजन ताखक ताइ बुखसं आं दिन न अमर कक सानामो संगो नरक चिनि फ्यूचर नरक चिनि थिनां नरक चिनि भविष्यत नरक चिनि भविष्यत बजागत लांनामो सं नरक दिन डिसाइड माखायने आंगे टीएसएफ नि बुमुं खनाखायनो ताइ तंगिमाया टीएसएफ नि बुमुं खनाखायनो तंगिमाया तावनि बागै हिमाले आनेबो ऑर्डेक पर्सन लाइफ नियर अबाउट 20% above 20 years नि sei गोबां टीएसएफ नि समय रिखा खालामता खक्ते बुखसं 20 বছর टीएसएफ जरारि मानि यागोलो टीएसएफ कसनो कारि रहर का 2020 ओखाय ताइ ताम खायसना बा इंगे बुद मा बासा खासन गासो जिनो र खामिया तामने ताखै बासा सावो
आगे के TSF खाइता खत्ती के नहीं बूट बासे था गाने सो MLA इनका MLA अब चीनी खास प्रायोरिटी या पहिला चुनो सिनु बोय TSF में लीडर हिसाब TSF बताए बस मा खाइना बाहे दबा नरोला जन ते बस नार दोनसना बा TSF नारगला ब्ले समय फैके जतो न मा थांनाय नरक बांनो नमो सानामो जोंगो जों जेसा ग्राउन्ड फान दंथों जों दफानि सामुं मा खाइनाय खाजन दाखौ देबो नों पलिटिशियन दङै थां नों जब दखाय नों ताङै दसा नों जे जाफां दंदि पियाबा जों TSF खाइजाक बरग्रक नों जे जाफां दंदि दफानि बागै सामुं खाइनानि बागै रेडि दंदि दफानि चायानि जागाव नों गुन्दिनो फानो नों कम्प्रोमाइज ताखायदि नरक नखना थांनाय एसेम्ब्लियाव त्रिपुरा रायजोनि इतिहास लाइ बुमा तैरि खायरिका TSF नि बरक ओंहैनो जों एसेम्ब्लियाव थाङै बहायनो जिनि जे एसेम्ब्लियाव बेन सागाव कावै पुन्द प्रोटेस्ट बाखायका जे कक बरक न रुबान हरबायकै मा फोरोंनाय अबजेसुक मा एसा जरतै TSF आन्दोलन बाखायनाय जों मुतंग साजरतै जों एसेम्ब्लियाव फाइट खाय दंखायो नरक मने थाखायदि MLA थाखायनो जों बगै थांगानि मने थाखायदि एसेम्ब्लियाव जों प्रोटेक्टिं जों फाइट माखायो विधानसभा थाङि जों फाइट माखायो कक बरक न रोमान हरबाय मा खायनाय त्रिपुरा रायजोनि इतिहास लाइबुमाव दङो TSF 1968 जेफोरा जन्म नाव आफरन जिमिनो कक बरक रोमान हरबाय मा खायनाय पियाबा किसु लिडार जेफोरा यागो पावर दंफुरकै आबनो सारा गया गजा जेफोरा यागो सरकार दंफुरकै आबनो सारा गया जेफोरा सरकार गरीखा आपरके एडिसो अधिक क्षमता मारि नायफु आगे सरकार दंफुरकै एडिसो कुनो अधिक क्षमता नांगिया रिजर्वेशन नांगिया डेभलपमेंट नांगिया ताबखे CM को गई थांगा सरकार बो गरीखा ताबखे मासा मोसु लिडार ओ आगिन CM को सामरा नरो सिनिना ताखे कासले एडिसो डेभलप खाय नांगो मुर पावर ना नांगो डाइरेक्ट फंड नांगो आगे उ माइंग्रो करिदा थै थांब्र जिनि जे सरि नुगुमा हाय ताका थैगाब्ला ताका मायं आं बोसोर साइमां गाटा ताका YouTube बासा वो मासा मुसुनि हामिया सानासु आमसिनो सामो काजे मनो सावा जों TSF रक जिनि आगामी दिनाव फाइनाल सालो बहायनो रेडि दंदि नरक जेफोरा नरक जिनि तिप्रा हदफानि बगै जिनि समाजनि बगै जिनि सोसाइटियाव जों जेफोरा तला खालायनो नायो जों आफोर जिनि TSF नि बानो नखना कायसा जिनि अर तामने बनो प्रोटेक्शन खायजनाय जा आगे जिनि अ बानावनो जिनि लोगो स्राइसेक सिजक दंगो जे जा जिनि जे लोगो TSF नि जे लोगो कायसा प्रोटेक्शन जेफोरो राजाराव आगे जुद्ध फाइट खाना थांतनि बैबे अटैक खायजागांगै जों अ जिनि याकनि ताम गबनो अब जों नावै जों प्रोटेक्शन मा खायो मो खायखिनो जिनि TSF रग बहायनो दफानि जेफोरो जों बैबे सातक जागो बैबे थंजागो बैबे जेफोरो जों ताम होनाय बनो जेसे जों हामिया खायजग आफोर जों बसगांगो बासाय मा फायनाय जिनि आइडियोलॉजी जों ठीक मा तन्नाय दिनै सा थांगाय मासाव ताम तंसि वासाला तिनि मन्दिर कायफें थै थांगा अ CAB आन्दोलन खाय थांतनि जिनि ताको विश्वजित देबबर्मा लामा काचारा पूरा वाक तक पुन खायमा है के पुन खायजाका कुनो जस्टिस गरै आं ताबो मैदमानो जे फुरां TSF नि जनरल सेक्रेटारि कताल फुरो अ जागा अ बेन लुटनो हैनो रबि भाई लिटनो पूरा अटैक खायजाका खरसा बरो थैबो थांगा इको अगाना दसराम गाना नेनो लिटन पूरा बाइक का सोई मेन लुटनो पूरा एकदम बुथारि खिजाका कुनो जस्टिस गरैब्ले कुनो जस्टिस गरै थिनां फाइनाय सालता म गेन्डी दं निनि आनि बसा बुथार जगै निनि आनि बसा रेप खायजगै कुनो जस्टिस मानाय न काजी आमन बगैनो TSF र जों कराक मावनाय नरकनि उकलगो जों सब समयनो तंनाय नरकनि जे जागा दरकार नांगौ जों सब समयनो तंनाय नरक कुनो खाबायनानि गरै कुनो खा मेथानानि गरै आगे चिनी कुनो गरै जों आन्दोलन खाय दंमोन ताबो ननि उकलगो जों दङ एटलिस्ट नरक बसगा आगाव थानि जों ननि उकलगो जथेष्ट दंनाय एसिनो काजे खाजन ताखौ तेबु खुक्सं आसा ते कुनो कक सानामो सुंलिया आं कयने नरं थानि बसगाङो
हायने हाय 8 तारिख जानुवारी फोरो ताइबो जों कतर खायै ताइबो वेल अर्गानाइज खायै जों अ दसराम कामिनि जों माधव कामि जरा जिनि जागे खायमानि अ ब्लैक देनो जों कतर खातेव जों मा खायनाय कारण अमो सुदो ब्लैक दे सिमिनिया अमो चिनि अस्तित्व लखानि लड़ाई दङ अजागो चिनि जतो पाजना बर थै रिजाक दङ चिनि आन्दोलन फलबाय तिनि एडीसी प्रोटेक्टा एडीसी एरिया हो नॉर्थ ईस्ट नि एडीसी एरिया हो तिनि एग्जाम्पशन खाइजाका मो चेंगसेंगनानि कग्या मो चेंगसेंगनानि कग्या ओ आन्दोलन चेंगसेंगनानि कग्या खाजन ताखुकते बखुकसं अबनो जों मुइतो मा खायनाय चिनि अर थै क्लाइमान जों मुइतो मा खायनाय आगामी दिनाव चिनि थेरां फाइनान्सालि चिनि बसाबतिनो जों मुइतो खायमारिनाय अ हावति प्रासल आन्दोलन खायि डीएसएफ रो आन्दोलन खायमानि यागोलो सीएबी पास फनो और सीएबी एडीसी एरिया वो पास खायमानलिया अबो चिनि अस्तित्व लखामनो काजे आं कयनाय नरक ताय बसना आगो फायदि जतो टीएसएम लिडार रो ताय चिनि नासिक मुं कायसाना दङ थांसा मा दंनाय चिनि बुबाग्राबो जन যথেষ্ট सुबाय दङ तिनि हायदिनो बुबाग्रा जे जागो तिनि बिनि समस्त किछु याकरै तिनि दफाने बगै सामुं खायने खायने दिगि सामुं खायने बगै आगोय फायजा जों बनबो लगे मारन खान ताखौ तेबो खुसु कारण बो चिनि आइकन तिनि हायदिनो चिनि बुबाग्रा चिन लगे दङ हानि बुबाग्रा चिन लगे दङ संता वाना बसाला काजे नरक कोन दिने फानो आमदे निजने फिलिंग ताखायदि चिन लगे केबो कहि मने ताखायदि चिनि लगे যথেষ্ট चिनि बुबाग्रा दङ चिनि एमएलए मन्त्री रो दङ चिनि एम रो दङ ननो जों सपोर्ट खाय दङ नरक बसकां जेनते कतर आन्दोलन खायदि ताइबो जा आगोय थानि बसकांगो नरन बगे जों যথেষ্ট जों नायनाय जों वान सकनाय एबं जों नन लगे जों सब समय दंनाय अमसु कक सैनान कक पाइरिका हामबाय जतन थैंक यू